आथिखालाव बिगियाना अख्रां सौसिनाय दावगासारबाय। माखासे बोसोरनि उनावनो बुहुमा ओरैबायदि जोंखोल माखोल गुबुन मोनसे बुहुमाव जिउ खुंनो थांगासिनो। खिन्थु नाथाय दिनैबो बुहुमाव ओरैबायदि दरसे हादर दं जाय आथिखालावबो फिउचाराव थांनानै दं। बे हादरानो जाबाय जापान। लोगोफोर, नोंथांमोनखौ दिनैनि बुहुमनि गोमोथाव हादर जापाननि गोदान भिडिअ'आव फिन बरायबाय। नोंथांमोना दासिमबो हारिमु इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामना बेलाव थुना अलाव होनानै ला आरो भिडिअ'खौ लाइक कमेन्ट शेयार खालाम। उननि समाव बेबायदि मुजिथाव रंजाथाव मिथिनो गोनां भिडिअ'खौ सिगां नायनो थाखाय। बिदिब्ला समखौ आद्रि खालामाजासे फैदो लोगोफोर, दिनैनि भिडिअ'खौ जागायनोसै। जापाना ओरैबायदि दरसे जौगासार आरो सोमोनांथाव हादोर। सुबुंनि बांसिन खामानिखौनो जौगासार इन्टेलिजेन्ट मेसिननि दारै मावनाय जायो। दिनै बै जापान हादरनि गोबां गोमोथाव आरो मुजिथाव सैथो खौरांफोरखौ बर' रावजों हारिमु इउटुब चेनेलनि दारै मिथिनो हागोन। 6800 आइलेन्डजों दाजानाय जापान हादरा दरसे दावगासार हादोर। बे हादरा साइन्स एन्ड टेक्न'लजियाव गासै हादरनि सिगां सारियाव। जापाननि बिगियानगिरिफ्रा ओरैबायदि रोंगौथि गोनां। जापाननि बिगियानगिरिफ्रा मोनसे दरजा दिहुनदों जाय दरजाया आसुरित सोमोनांथाव। बेजों मानसि हाबबा जाखिनि जखा बेबायदि गेङो। बे दरजाया अट'मेटिक दर। बेवहाय गोबां सिस्टेम दं। जापानाव गोबां बांग्रि मावो, नाथाय जापान हादरा बेबायदि जेबो खहा जाया। जापानाव 50,000नि बांसिन नोगोरारिफोर दं जायफोरनि बैसोआ 100 बोसोरनिबो बांसिन। जोंनि भारत हादराव ट्रेना घन्टा लेट जायो आरो बेयो जेबो गेदेर बाथ्रा नङा। नाथाय जापानाव दासिम 18 सेकेन्डनिबो बांसिन लेट जाफेराखै। आसुरित नङाना लोगोफोर? जापानाव बाहायजानाय 90% मबाइलानो वाटारप्रुफ, मानोना जापानिफ्रा दुगैनाय समावबो मबाइल बाहायनो मोजां मोनो। जापाननि सुबुंफोरा गोबां सानब्रेनायनि थाखायबो थैयो। बेवहाय नांगौनि बारा खामानि मावनायनि थाखायबो सुबुंफोरा थैयो। जापाननि रावाव बेखौ खर'सि बुङो। जापानाव दायनिगिरिखौ फोथैनोबा थैनायनि अक्ट'खौ दायनिगिरिनो मिथिहोआ, जायनि थाखाय दायनिगिरिया जेब्लाबो सानो दिनै आंनि थैनायनि सान होननानै। जापाना टेक्न'लजियाव ओरैबायदि दावगानाय दि फिसा खामानिनिफ्राय लानानै गेदेर खामानि, फुंनि सिखारनायनिफ्राय लानानै हरनि उन्दुनायसिम फ्राय खामानिखौ मेसिननि दारै मावनाय जायो। बुहुमनि गासै हादरावनो जि जोम सुनो दै बाहायो, नाथाय जापानाव ओरैबायदि वाशिं मेसिन दिहुनदों जायजों दै नङालासे जि जोम सुनो हायो। लेथ्रा मैला जिखौ सुनो साफा खालामनो बे मेसिनाव ओरैबायदि केमिकेल बाहायनाय जायो। नोंथांमोना बयबो मिथियो आमेरिकाया जापाननि नागासाकी आरो हिर'शिमायाव पारमाणिक बमाजों हामला खालामदोंमोन। बे हामलायाव नागासाकी, हिर'शिमा गंनै सोहोरा आबुङै सिलिंखार जादोंमोन। नाथाय नोंथांमोना मिथिया जानो हागौ नागासाकीयाव गारनाय बमाखौ आमेरिकाया जापाननि कुकुरा नोगोरावसो गारनायनि थांखिमोन। बै समाव कुकुरा सोहोरनि अख्रांमायाव जोमै दाखानि थाखाय गारनाय जायासै। जापाननि सुबुंफोरजों लोगोसे सैमाफोराबो ससमा गानो। एसियानि मादाव जापान हादरानो बांसिन नबेल बान्था मोननो हानाय हादर। बुहुमनि गोख्रैसिन खारग्रा बुलेट ट्रेनाबो जापानावनो दिहुनजादों, जाय मोनफ्रोम घन्टायाव 600 किल'मिटार खारनो हायो। जापाननि सुबुंफोरा ट्रेनजों दावबायनो ओरैबायदि मोजां मोनो, जायनि थाखाय जापान सोरखारा ट्रेनाव मानसि नारग्रा साख्रि होनांदों। जापानाव गाननाय जोमनायखौ लाना रावबो हेंथा गैया। जा गोसो बेखौनो गाननो जोमनो हायो। जापाननि राजधानि टकिय'आ बुहुमनि बांसिन सुबुं थानाय गेदेर सोहोर आरो बुहुमनि मादाव नैथि दोहोनिसिन सोहोर। जापाना टेक्न'लजियाव जोबोद दावगासारनाय हादरबाबो बे हादरनि जिउ आयुआ जोरथाय गोनां। बिसोर साब सिखोन आरो हाबा हुखा मावनाय अर्गानिक मिरामिस आदार बांसिन जायो। जापान हादरनि सायाव खालामनाय भिडिअ'आ बेनोसै लोगोफोर। भिडिअ'आ माबायदि जाखो कमेन्टजों फोरमायहरदो आरो उननि समाव बेबायदि भिडिअ'खौ नांगौबा कमेन्टआव फोरमायहरनो दाबाव लोगोफोर। थेंक्स फर वाचिं।